नमस्कार खुलुमबाय, मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी। आंनि फंबाय बिनानावमोन, बर' हारिनि बिर जोहोलावजो, जय हिन्द। दिनै आंहा न'निफ्राय ओंखारनाया लेट जाबाय। बेसेबां जाखो टाइमा जाखाबाय 7:36 जाखाबाय आंनिया न'निफ्राय ओंखारनायानो। दिनै बहुत लेट। दिनै आङो मोनसे जायगायाव थांगासिनो दङ। नोंथांमोना नायबाय था आं मा खामानियाव थांदों। दा 7:39 जाबायना, आंनि लोगो सासे दङ आरो 7:39 बाबा आं बेखौ फोजासो हैनांगोन बायदि मोनदों आं। नाय आं बेखौ दिनै फोजा हैनांगौबा आं बेखौ भिडिअ बानायखागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव आं माने देखायगोन आरो बेखौ माबायदि सिखारो, खैथायाव सिखारो। मानसिफोरा सैथो खोथा बुङोब्ला गोबां गाज्रि मोनो। मानोना सैथो खोथाया सोरनिबा लाइफजों मिलायो नालाय। बेनिखायनो आं बुंनो सानो आरो आंखौ जेसेबां मानसिफोरा गाज्रि मोना मानो, आंनि भिडिअ'आव सानफ्रोमबो आं रियेल जाथायखौसो बुंगोन। माने आं जानला मोनलाखौ बुंनानै माबा खालामा आरो जानला मोनला भिडिअ बानायनानै देखाया आंनि भिडिअ'आव। माने आं सानफ्रोमबो माने सैथो, सोरजोंबा गोरोबबाबो गोरोबाबाबो माने जानाङा होननासो बुंदों नालाय, आं मोजां जा होननासो बुंगासिनो दं। आरो आं दा मानसिफ्रा आंखौ गोबाङानो उल्थासो बुजिदों आरो एक्सुवेलि आंनि खामानिया मा बेखौ बुजिनानै मोनाखै सोरबा। आं माने मानसिफोरखौ जानाङा, खामानिया बेफोरबायदि जानांगौ, मोजां जानांगौसो होननानै देखायगासिनो दङ। उल्था कमेन्ट फैगासिनो दं आरो जेबो नङा। जेसेबां आंखौ गाज्रि मोनो नोंथां, नाथाय आङो सानफ्रोमबो सैथो बाथ्राल' बुंगोन आंनि इउटुब भिडिअ'आव। आरो आंनि दा मोनसे फैनो गोनां भिडिअ दंबायो बड' एक्ट्रेसफोरनि सायाव। आं फंनैसो बाथ्रा बुंगोन आरो फैनो गोनां भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थाबाय था। आं दा लोगोनियाव मोनफैबाय। आया सिखार माराखै। सन्दन, सन्दन, 8था जाबाय दाबो सिखारा नामा? आङो मोनफैलाय लांबाय। आदसा 8था जाबाय। बबे मा उन्दुनाय देलाय आयं? सिखारा नामा? हे भगबान, नै आंनि लोगोआ। आं माने बेखौ जिमाव लांफायो आरो आं सानफ्रोमबो। आरो सासे लोगो दंबायो, आं बेखौ कल खालामगासिनो दं। सासेयाथ' जोंनि 8थायावसो सिखारबाय आरो सासेया मा खालामबाय दङ। हेल' राजेश, मा खालामदो? गाइखेर सेरदोंमोन दे जल्दि आं मोनफैबायानो। दे थाबनो जाबाय। दे आंनिया लोगोआ थारमाने सासेया डेन्जार एक्टिभ, गाइखेर सेरो माने न'आव। सासेयाथ' 8थायाव सिखारो, सासेया गाइखेर सेरगासिनो। जेबो नङा, दा बेखौबो देखायगोन आं नोंसोरनो सोरो। नै आंनिया लोगोआ नेगासिनो दङ, बेखौबो आं जिमाव लांफायो। फाय गाइखेर सेरखांबाय? गाइखेर सेरखांबाय? ना गैया दिनै? गैया। बेनो आंनिया लोगोआ। दा जोङो जिमाव थांगासिनो दङ। फंबायमोननिनो आरो जों जिमखौ मानि थाखाय खालामो नोंथांमोनाथ' गासैबो मिथिखागौ। फंबायमोना गासैबो मानो जिम खालामो, मानो एक्सारसाइस खालामो। आं बेखौनो बुंनो सानो आरो दिनैनि दिनाव जिम बानायनानै बा बडि खालामनानैबाबो साख्रि मोनग्रा जाबाय। स्पर्ट्स खथा, वेट लिफ्टिं, माने बिदि बडि गोनां मानसिफोरनो दिनैनि दिनाव एक्सट्राके माने इन्डियान आर्मियाव खथा ओंखारबाय आरो स्पर्ट्स। नों उन्दै समावनो बानायनांगोन आरो 17-18 बोसोरावनो नोंखौ लानाय जागोन। बेखौनो आं बुंनो सानो आरो सोरबाफोर मोनथियाब्ला।
जोंनि मसलपुर बे आं मसलपुर जिमाव फैयो दा आङो जिमाव मोनफैबाय आरो बेनिफ्राय दिनै आङो जोंनि आंखौ जाय जिम फोरोङो आं नोंसोरनो बेखौबो देखायगोन आंखौ गोबां हेल्प खालामबाय बे आरो आं दिनै फोरोंग्रानो माबा मोनसे बुस्थु होगोन आरो बे मिथिया माबा मोनसे सारप्राइज होगोन आरो आं बेनो नोंथांमोना आं माबायदि जिम खालामो नोंथांमोना आंखौ दा नायबाय था आं माबायदि माने बेसेबां गोलाव थिखांनो हायो आं जिमखौ एसेबां देखाया नोंसोरनो आं बेसेबां वेट थिखांनो हायो आं नोंथांमोननो दा देखायगोन आरो आंनिया बेनो जिम खालामग्रा लोगोआ खास हेलो गुड मर्निं जिरायनानै दङ मार उठाय गिदिर खेलायदि मार कि मारि आसा आंजों दा सासे आरो जोबोर मोजां बेनि बडिया आं नोंथांमोननो देखायगोन आरो बेनि बागै मोनथिना लानि फै बिथाङाबो बे मुसलपुरनिनो भाइटी ध्रुव नमस्कार তুমি কেইনাৰ পৰা জিম জইন কৰিছিল মোৰ জইন কৰা 3 বছৰে হ'ল কিন্তু মাজত বহুত গ্যাপ থাকিল মাজত গ্যাপ থাকিল আৰু ন তাৰ পিছত কোট এনে বডি বনাইছিল ফাৰ্ষ্ট মই জইন কৰিছিল পাঠশালা পঢ়াৰ কাৰণে তাতে আছিলোঁ তাৰপিছত তাত মই 2 বছৰ তাতে কৰিলোঁ তাৰপিছত গ'লোঁ গুৱাহাটী পঢ়াৰ কাৰণে তাৰপিছত তাতে জইন কৰিলোঁ এনেকৈ চলি আছে ইয়াৰ পিছত কিবা তুমি কিবা খেলা খেলিছে না গুৱাহাটীত জিম কৰি কেনে কম্পিটিশ্যন 4খন খেলিলোঁ 4খন বাপ্পা কি আৰু ইয়াতে পাৰফৰ্মেন্স প্ৰথম খেলিলোঁ মিষ্টাৰ গুৱাহাটী তাত গ'ল্ড আহিছে তাৰপিছত মিষ্টাৰ সোণাপুৰ NPC আণ্ডাৰত আছিল সেইখনতো কি বুলি কয় ব্ৰঞ্জ আহিছে তাৰপিছত খেলিলোঁ ষ্টেট চিলেকশ্যনৰ কাৰণে মিষ্টাৰ কামৰূপ তাত চিলেকশ্যন হ'ল ষ্টেটৰ কাৰণে এখন প্ৰাইজ মানি খেলিছোঁ তাৰপিছত আৰু এইপিনে ষ্টেট খেলিব যাব নোৱাৰিলোঁ কিছুমান প্ৰব্লেমৰ কাৰণে একদম এতিয়াতো খেলিব নহয় এইবাৰ তাকে প্লেনিং কৰি আছোঁ ইয়াৰ কাৰণে যে খেলিম চাগে বডি চনো বডি বিল্ডিং আৰু তেনেহ'লেতো বহুত ভাল কথা আমাৰ লোকেলতে মচলপুৰতে এনেকুৱা মানুহ আছে আমি মানে তুমি ইউথ জেনেৰেশ্যনৰ কাৰণে কিবা এটা কৈ দিয়কচোন ইউথ জেনেৰেশ্যনৰ কাৰণে আজিকালি যদি আজিৰ জেনেৰেশ্যনটো যদি বচাই ৰাখিব লাগে তেতিয়াহ'লে মই কওঁ যিখিনি পেৰেণ্টছ আছে সেইখিনিক কওঁ যে জিম বুলি নহয় যিখিনি খেলা ধূলা আছে ল'ৰা ছোৱালীখিনি তাতে অলপ মানে মনোযোগ দিয়াটো জৰুৰী কাৰণ আজিকালিতো গম পাইছে ড্ৰাগছৰ পৰা কিবা কিবি বহুত বেয়া দিশে যাই আছে জেনেৰেশ্যনটো তো এইটো জেনেৰেশ্যন বচাই ৰাখিবলৈ জিম বা যিকোনো ৰেগুলাৰ এক্টিভিটি কিছুমান কৰা উচিত গুড থেংক ইউ ভাই दा आंजों साथाम लोगो दं आरो जों सोर बेसेबां दैखांनो हायो नायगोन आरो बेयो 20 किल' बेबो 20 40 10 50 10 60 65 माने 110 टोटल 20 बेसेबां जाबाय 20 40 45 90 आरो 110 जों दा 110 खौ माने कम्पिटिसन आरो सोर हायो कट नम्बर Ini lah mana dia? Ada. Jauh sistem power sih. Oke. Nikobi. Ini. Udah kosong.
Answer bukan. Ready? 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 Good. Muria. ये गर्लफ्रेंड का नाम से और नीचे गर्लफ्रेंड नहीं नाम आओ. Sorry darling, sorry. चलो गर्लफ्रेंड का. Sorry. sorry. Muria. Last girlfriend ni nama. Good. Muria. Good shabash. Ya good yaar. Bang. Dan yang gymखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय. दा आंजों लोगोसे आंखौ जायबा जिम फोरोंग्रा आरो बेनि नामानो उत्तम. गोबां खेला गेलेखांबाय गोदो. जेब्ला जों जिमखौ सिनायामोन अब्लानो खेला गेलेनायमोन. बेनि थाखायनो आंनि बडिया जोबोद दा ग्र' जादों आरो जोबोद मोजां हेल्प खालामो, खस्थ' खालामनानै होयो. आं दा मा होनो बेनो मोनसे आं आरो खोन्थिनो गोसो गैयामोन, बेनो खोन्थिनानैनो होनोसै आरो आं बेनो मोनसे गिफ्ट लादों आरो अननानै. थेंक इउ. वेलकाम. दैखौ मा खालामनो बेनो जाबाय. गोबां खेला गेलेखांबाय 2008 निफ्रायनो. दा आङो जिमखौ बेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर. आरो नुबावगोन. जय हिन्द. नमस्कार.